खुलुमबाय स्टुडिय'आव दं आं उदांस्रि मोसाहारि कक्लाबारि साफागुरि फरायसालिमानि दोहौ फोरबोआ दिनै जोबनानै थांबाय। बाक्सा जिल्ला सालबारि महकुमानि बेन्दोंनि सिमला पुलिस थानानि सिङाव थानाय हजुआरि कक्लाबारि साफागुरि फरायसालिमाजों सानबानि थाखाय खुंफुंजानाय दोहौ फोरबो लोगोसे 11थि कलेज उइकआ दिनै थुंगेनानै थांबाय। बे जोबथा सानाव गाहाय आलासि महरै बाहागो लाफैयो बड'लेण्ड मुलुग सोलोंसालिनि एकाडेमिक रेजिस्ट्रार डक्टर मनजिल बसुमतारी आरो मेल बेखेवगिरि आलासि महरै बाहागो लाफैयो साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि गबिन्द नार्जारी। माननि आलासि महरै नुजाफैबावो बड'लेण्ड मुलुग सोलोंसालिनि बर' बिफाननि बिफान गाहाय इन्दिरा बर', बड'लेण्ड मुलुग सोलोंसालिनि जिअल'जि बिफाननि बिबुंगोरा हिलल जयथि सिंह बिथांमोनजों लोगोसे कक्लाबारि ओनसोलनि गुबुन गुबुन आफादनि बिबानगिरि बिथांमोना बे हाबाफारियाव नुजाथिफैनानै मेलखौ मेहेरगोनां खालामो। मख'नो गोनांदि फुंबिलि समाव फरायसालिमानि फिरफिला बिरहोनाय वाल मेगाजिन बेखेवनाय आरो बर'नि बागुरुम्बा, ख्रिस्टि मोसानाय आरो जारा फाग्ला मोसानाय बायदिजों जागायनानै गुबुन गुबुन आयदाफारिनि बान्था राननाय, मोसानाय, मेथाइ रोजाबनाय हाबाफारिफोरजों लोगोसे कक्लाबारि साफागुरि फरायसालिमानि गोरायुं जौस्रां बर'नि मेहेरगोनां मेल सामलायनायाव दिनै दोहौ फोरबोनि जोबथा साना मोजाङै मोजां जानानै थाङो। गिबिसिनथाराव आङो जोंनि बे कक्लाबारि साफागुरि कलेजनि मानगोनां गोरायुंजों लोगोसे बानजाय आफादनि साफ्रोमखौबो आंनि गोसो इसिंनिफ्राय साबायखर बावो। बिथांमोना नैबे जे कलेज उइक बे कलेज उइकनि जोबथा सानावहाय आंखौ बाहाय हांख्रायनानै लाबोदों आरो बे हांख्रायनानै लाबोजानायावहाय जेरैबायदि आङो फैनानै जोंनि फरायसाफोरजों लोगो मोनलायनो बे मोजांथार खाबुखौ मोनबाय, बेनि थाखाय थारैनो गोजोननाय मोनदों आरो आं आसा खालामो बे फरायसालिमाया थांनाय समफ्राव आं जेरैबायदि नुदों जेबायदि आवगायगासिनो दङ, फैबाय थानाय समावहाय बे कलेजआ आरो साबसिन हामसिनै आवगायबावनो हागोन आरो बे ओनसोलावहाय मोजां मोनसे सोलायनायखौ लाबोनो हागोन, बिसेसकरि सोलोंथाइ बिथिङावहाय। सोलोंथाइखौ लानानै फिउचार जेनेरेसननो माबायदि बोसोन होनो सानो? आं सानो जोंनि जे फरायसाफोर दङ बिसोरो दानिफ्रायनो इयुननि बिसोरनि जे थांखिफोर बे थांखिखौ दानो थिग खालामनानै लानांगौ आरो बे थांखिनि फारसे आवगायनोब्ला बिथांमोना दानिफ्रायनो थाग थियारि जानांगोन, मोजाङै थाम-थिम जानांगोन, जाहाथे बिथांमोना गावसिनि जे थांखिफोर दं बे थांखिसिम गाहामै सहैनो हायो आरो लोगोसे बे थांखिसिम सहैनोबा बिथांमोना जिउआवहाय गोबां स्ट्रागल खालामनांगोन आरो बेखौनो आं खावलायदों जे बिथांमोना जुदि गावबागाव थांखिनिसिम सहैनांगौबा बे जे दानि जेनेरेल एजुकेसन बे एजुकेसनखौ लानायजों लोगोसे बिथांमोना गावसिनि हानाय बादि माखासे साइड बाय साइड एडिसनेल माखासे क्वालिफिकेसनफोरखौ लानांगौ, जाहाथे बिथांमोना इयुनाव गावबागावखौनो थाम-थिम खालामनानै गावबागाव जिउखौ दानो हायो। जों नुनो मोनदों माखासे फरायसाफ्रा मोनफा मोननै बा फिसा-फिसौ जेंना गोग्लैयोब्लानो गावसिनि फिउचारनि जि एम्स बेखौ दोनथ'नायखौ जों नुनो मोनो, बेबायदिनो माबायदि सुबुरुन होनो नोंथाङा? बाहाय नायब्ला बेखौ नुनो मोनो गोबाङानो एसे गावबागाव जिउआव जे थांखि थायो बे थांखिनि फारसे आवगायलांनायावहाय एसे थाथ'नाय बा एसे असुबिदाफोरखौ मोनदांनो हायो बा ड्रप थानायखौ जोङो नुनो मोनो, नाथाय बिथांमोना डिसएपइन्ट जानो नाङा, बिथांमोना कन्टिनिउ खालामनांगौ, बिथांमोननि स्ट्रागोलखौ बिथांमोना कन्टिनिउ खालामनांगौ। आं बेखौनो खावलायगोन जोंनि फरायसुलिफोरखौ जायफ्रानाखि गावबागावनि जिउनि थांखिनि फारसे आवगायलांनायावहाय माबाफोर जुदि असुबिदाफोर मोनदोंब्ला बिथांमोना माखासे रोंगौथि गोनां सुबुंफोरनिफ्राय माखासे काउन्सिलिं लानानै बिथांमोना बे गावबागावनि स्ट्रागोलखौ कन्टिनिउ खालायनांगौ आरो बिथांमोननि सिमां, जिउनि सिमां बेखौ बिथांमोना जाफुंसार होनांगौ। आथिखालाव जों गोबां गारजेनफोरखौ नुनो मोनो जे डिजिटेल मुगा होननानै ग्लबेलाइजेसननि मुगा होननानै गावनि गथ'खौ गावनि गोसो बायदि नागारो, बे बेलायाव नोंथाङा मा बुंगोन? बे बेलायाव आं बेखौनो बुंनो सानगोन जोंनि बिसेसकरि गार्जियानफोरखौहाय बिथांमोना बेबायदि हंगारसारनो नाङा। बिथांमोना डिजिटेल मुगा हिसाबै जोङो मिथिगौ गासै फरायसुलिफोरनि आखायाव दा मबाइल दङ, जे दा मडार्न टेक्न'लजि, बे टेक्न'लजिया बिथांमोननि आखायाव दङ आरो बे टेक्न'लजिखौ बाहायनायावहाय जेबादि जों नुनो मोनो बाहाय जोंनि गार्जियानफोरनि गोबां बिबान दङ, जाहाथे गावबागाव फिसाफोरखौ, गावबागाव गथ'फोरखौ जाहाथे मोजाङै जोथोन लायो आरो माखासे सुबुरुन्थाइ होनानै जाहाथे बे टेक्न'लजिफोरखौ गाहामै बाहायो, बे बिथिङाव बिथांमोना माखासे सुबुरुन्थाइ होलांनाया गाहाम होननानै आं सानो। गेलेमु हारिमु बिथिं बा थुनलाइ बिथिङाव फरायसाफ्रा माबायदि बाहागो लानांगौ, बे इयुनाव माबायदि हेफाजाब होनानै नोंथाङा फरायसाफोरनिसिम बुङो? दानो आं बेखौनो बुंगोन जे बिथिङावहाय जोंनि जिहेथु बे गेलेमु जे बादायलायनाय
बे बादायलायनाया जोंनि सोलोंथाइनिनो मोनसे पार्ट बेनि थाखायनो बे बिथिङावबो जोंनि फरायसा फरायसुलिफोरा गोग्गोमैनो बाहाय बाहागो लानो नाजानांगौ आरो गावबा गावनि टेलेन्ट जे थाखोमानाय हिडेन टेलेन्ट दं बेखौ श'केस खालामनो बिथांमोना नाजानांगौ जाहाथे इयुनाव बिथांमोना बे स्पर्ट्स गेलेनायनि गेजेरजोंबो जाहाथे गावबा गाव जिउखौ दालांनो हायो बे खावलायनायखौ आङो दोनगोन गिबियावनो गासै रायजो राजानिसिम केसि कलेज जानानै आं गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय दिनै जोंहा दोहौ फेस्टिभेल 11th कलेज उइक नि क्लजिं काम प्राइज डिस्ट्रिबिउसन सेरेमनि दङमोन बियो जों बे प्रग्रामखौ फुंनि 11 o'clockनिफ्राय स्टार्ट खालामदो आरो जों बे प्रग्रामावहाय दिनै क्लजिं सेरेमनियाव जोङो लाकि होननानै जों सानना लानांगोन जों बे प्रग्रामावहाय चिफ गेस्ट इनभाइटेड गेस्ट हिसाबै जों मोननो हादों डक्टर मनजिल बसुमतारी एकाडेमिक रेजिस्टार बड'लेण्ड इउनिभार्सिटि दा आं कलेजनि जानानै बिथां सारनिसिम रोजा रोजा साबायखर बावहरो मानो होनोब्ला इन दा मिडस अफ बिजि शेड्युल अनारेबल मनजिल सारा जोंनि गेजेराव फैनानै नुजाथिफैदो आरो बे प्रग्रामनि गेजेरजों जोंनि जे स्टुडेन्टसफोरनो बेसेन गोसा बिबुंथि लाखिलांदो आरो बेवहाय स्टुडेन्टसफोरखौ मटिभेसन होनानै गोबां खोथा बुंलांदो स' थेंक इउ सार आरो जोंहा इनभाइटेड गेस्टजों लोगोसे फैफानो हादो प्रफेसर इन्दिरा बर' दा मेडामनिसिमबो आङो कलेजनि जानानै रोजा रोजा साबायखरखौ बावहरो मानो होनोब्ला जोंनि गेजेराव मेडामा फैनानै स्टुडेन्टसफोरजों इन्टारेक्सन खालामनानै गोबां बेसेन गोसा बिबुंथि लाखिलांदो स' थेंक इउ मेम आरो लास्टलि आइ वुड लाइक टु थेंक आवार अनारेबल प्रफेसर हिलल ज्योति सिंह डिपार्टमेन्ट अफ जुल'जि बड'लेण्ड इउनिभार्सिटि फर कामिं to our Koklabari Chapaguri College and making this program very colorful. So thank you, sir. आरोबाव आङो साबायखर बावनो सानदों जोंनिनो गभर्निं बर्डनि प्रेसिडेन्ट मन्टु बर' बिथाङा फैनो हायासै थेवब्लाबो आं कलेजनि जानानै गोसो गोरबोनिफ्राय सारनिसिम रोजा रोजा साबायखरखौ बावहरो आरोबाव आङो साबायखर बावो जोंनिनो गभर्निं बडिनि एडभाइसार गबिन्द नार्जारि सार देवेन्द्रजित बसुमतारी आरो जोंनिनो बे चापागुरि कक्लाबारि बड' साहित्य सभानि प्रेसिडेन्ट सार भुबनेश्वर गयारनिसिम बिथांमोनाबो फैनानै जोंनि बे क्लजिं सेरेमनिखौ कालारफुल बानायलांदो थेंक इउ सार दा गेलेनायनि अनगायैबो आं जोंनि केसि कलेजनि स्टुडेन्टसफोरखौ बेखौनो बोसोन होनो सानो जे जिहेथु बे कलेजावहाय बयबो एडमिसन लाना फरायनो फैदो जोङो जोंनि फरायनायखौ गोसो होनानै फुल कनसेन्ट्रेसन होनानै जोङो मोजां फरायलांनांगोन जोंनि डिउटिखौ मोजाङै मावलांनांगोन जों स्टुडेन्टस लाइफआव जोंनि खामानिखौ जोंनि डिउटिखौ मावलाङाबा जोंहा जेबो सर्टकाट लामा गैया साक्सेसनि थाखाय जेबो सर्टकाट लामा गैया बेनिखायनो आं बेखौनो खावलायो जे जों डेडिकेटेडलि जोङो फरायलाङोब्ला जोंनि लामाया उनावहाय ब्राइट जाहैयो स' बेखायनो आङो गासै जोंनि केसि कलेजनि स्टुडेन्टसफोरखौ बेखौनो बुंनो सानो जे जोङो खस्थ' खालामबासो जों फिथाइखौ मोनो स' बयबो खस्थ' खालामनांगोन खस्थ' खालामाबा जोंनि लामाया बन्द' जाना थायो साख्रि नागिरग्रा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां गिबि खेबनि थाखाय आरबि मेथमेटिक्स सेन्टारा बाक्सानि सदर मसलपुराव गासै कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय गोदानै कचिं सेन्टार बेखेवनो थांगासिनो दं जायफोर सुबुंफ्रा गोजान जायगायाव थांनानै कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय कचिं लानो हायाखैमोन बिथांमोना बे बारनिफ्राय बे कचिंनि खाबुखौ आरबि मेथमेटिक्स सेन्टारनि जोहै मसलपुराव मोननो हासिगोन बे कचिं सेन्टाराव बिथांमोना डाइरेक्ट रिक्रुइटमेन्ट 3rd and 4th ग्रेड रेलवे एसएससी आर्मी जीडी अग्निवीर बेंक पुलिस आरो टेट आनजादफोराव जिरायनो हानाय बायदि रोंगौथि गोनां फोरोंगिरिजों फोरोंथाय होनाय जागोन बे कचिं सेन्टारनि सोमोन्दै आबुङै मिथिनो थाखाय 9101450597 6900584714 आरो 9365132228 जानबुं अनजिमायाव खौरां लानो हागोन